जोंहा गैया न'आव फैनायखाय जोबोद गोजोननाय मोनदों गोजोननाय मोननायखाय गांसे आर'नाइजों बरायनोसै आं बिदिनो जौगालांथोंसै आरो बिपुलनि बिमा आरो बिफा मादै आरो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द लोगोफोर आं दिनै दिखियाजुलि गरमारा आं गरमारायाव दंफैयो बेनिफ्राय आंजों फंबाय दङ बिपुल आं देखायगासिनो दसे उनाव बिपुल फंबाया आंनि थाखाय मा खामानि मावदो लोगोफोर फंबाय नोंनि नामखौ मोजाङै बुंनानै खेबसे आंना बिपुल दैमारि बे खामानिखौ नों मावनाया बेसेबां गोबाव जाखो आं बे जास्ट इउटुबाव भिजिट खालामनाया ओरैनो 13 मान्थस जादों नामा 13 मान्थ जाबाय 13 नङा 3 मान्थस जाबाय इउटुबाव ना बेनि आगोलाव बेनि सिगांनिफ्राय जार्नि फार्स्ट जार्निया जाबाय आंना 7-8 इयार्स जाबाय नामा 7-8 इयार्स जाखाबायना खामानिया बेफोरबायदि खामानि मावबोगासिनो दं आरोना औ मावबोगासिनो प्रफेसनेल मावदों ना ओरैनो टटेलि मावबाय दं ओरैनो माबासो टटेलि माने प्रफेसनेल मावा प्रफेसनेल दा भिजिट खालामहांदोंसो माने दाथ' मानसिफ्रा गोबाङानो मिथिबाय ना इउटुबावथ' मोजां रेसपन्स मोनदों मोजां रेसपन्स आं बेखौनो बुंनो फंबाय माने माबा मोनसे खामानि मावनो लादोंबा बेखौ प्रफेसनेल हिसाबै माव टटेलि नङाना खामानि मोनगोन मानो मोना खामानिथ' मोनदों खोमा मोनदोंना आरो बेल' नङा ओरैनो जायगाफोराव बे स्कुलफोर थायो बायदिसिना बेफोरावथ' आर्ट्सनि माबा मोनसे आखिनायनि खामानि मोनदोंना अब्ला नों फंबाय बेखौ नोंनि आखायावसो बे माने नों बेखौ प्रफेसनेल हिसाबै लायोब्लासो नोंखौ मानसिफ्रा नागिरगोन नों दिनै बानायलाय गाबोन गारलायबाय मा मानसिफोरा मा नोंखौबो सानसे मावा बेफोरबायदि अब्ला नों जेसेबां खामानि मोनो ना नों सम लाना नागिरनाबो मावनो गोनां जागोन नंना नङा अब्लासो माने लाइफआव साक्सेस जानोबा माबा मोनसे खामानिखौ मा हानाय माने प्रफेसनेल लानांगोन नंगौ ना फंबाय नंगौना मा बुंनो सानो नंगौना नङा बेखौ नंगौना ओमफ्राय फरायनाया फंबाय फरायना डिग्री पास मोनबाय ना फरायनायजों लोगोसे बेफोरबायदिनो खस्थ' खालामनानै बा कलेजफोरावबो बेफोरबायदि बानायनानै देखाय नंना नङा कलेजनि माबा किसु बुस्थुखौ कलेजाव नोंनि नामाव दा नों डिग्रीयाव फरायदो नोंनि कलेजनि किसु बुस्थुफोरखौ बानायनानै कलेजाव नोंनि नामावनो दोननो नाजा नंना नङा अब्ला मोनसे समाव नोंसोरनि प्रिन्सिपाल बा कलेजनि प्रिन्सिपालफोरा सानगोन जोंना बिदि गथ' दंमोन मा आखिनानै जोंनो होलांदो नंना नङा एसां नों माने थैजासिमबो थानो हानाय नोंनि फट'फोरा नों बानाङा नों बिदि मावफेरदों नामा मावफेराखैना मावफेराखै होमबा नों कलेजनिबो थाखायबो खामानि मावना हो फ्रियावनो मोननै मोनथाम नोंनि नामाव बरिया बानायनानै होना हो एसां गोजोनगोन बिसोरबो जोंनो बिदि गथ' दंमोन नों बे कलेजनिफ्राय ओंखारबोबाबो नोंनि मोनसे माबा थाबोगोन सिन थाबोगोन होमबा नोंनि रोंनाय बुस्थुखौ नोङो ओरैनो माने बेकाराव हगार हरना होमबा कलेजावबो खामानि मावनो हायो दा लोगोफोर आं दा जेबो बुंथ'ला फंबायखौ गोरोंखा मिथिखाजोबगौ दा आङो फंबाया आंनि थाखाय मा खामानि मावदों आं बेखौ देखायनोसै फंबाय नोंनिखौ देखायग्रोन नालाय भिडिअखौ खाथियाव लाबोना देखाय बेखौ नामखौ बिपुल डी आर्ट्स हानाया बिपुल डी आर्ट्सआ आंनि थाखाय बेफोरबायदि खामानि मावदों जाहाथे बिपुल डी आर्ट्सआ मालाबा करोड़पतिबो जालांनो हायो बेनि आर्ट्सआ अब्लानिया आंनियाबो बे करोड़ जागोन मालाबा बुंना बिपुल आरो मोनसे बावनाय लोगोफोर बेखौ नाय मालाबा बिपुल फंबाया करोड़पति जालांगोन बेनि आर्ट्सआ मोनसेयावनो लाखनि अब्लानिया आंनावबो मोनसे सिन थागोन बुंनो हानाय बिपुल फंबाया नै दिनै मा मानसि जालांखो आंनियावबो फंबाया खिनाय मोनसे माबा दं ना बै समाव जोङो मा बिपुल फंबायखौ मोनाबो जानो हागौ नङा बै समाव बिपुल फंबायखौ मा फैसा होनो हायाबो जानो हागौ जों माने आर्ट्स माने जाय सावगारि आखिग्रा बिसोरनिया बेफोरबायदि डिमान्ड जालाङो फंबाय बिसोरनि सावगारिया दामाव दाम जालाङो माने बेफोरबो दामि जालाङो नोंनि साइन दं नालाय अब्ला नै लोगोफोर फंबाय बिपुल डी आर्ट्सआ मोनसे इउटुब चेनेल दं फंबाय बुंनो हायो लोगोफोर स' आंहा मोनसे इउटुब चेनेल दं इउटुब चेनेलनि मुङानो जाहैबाय बिपुल डी आर्ट्स नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन एन्ड गोबां इउटुबार्सफोरनि माने बिदिनो ड्रयिं भिडिअस लाबोनाय दं नोंथांमोना भिजिट खालामनानै नायनो हागोन स' आदाया डिसक्रिपसनाव होना होखागोन नोंथांमोना लिंकखौ नायनानै भिजिट खालामनो हागोन सोरबाफोर बानायनोब्ला माने बेफोरबायदि बानायनो हागोन फंबाया दिनैसिम ओरैहाय डिमान्ड खालामा अननानै सोर मा होयो माने होग्रायाथ' बुजिखानांगोन मा होनांगौ
फंबाया दिनैसिम आंनावबो डिमान्ड खालामाखै जेबो बेनिखायनो आङो दिनै आंनि न'निफ्राय बेसेबांबा गोजान थेवब्लाबो आङो माने फंबायनिसिम फैनानै बेखौ आं लांनो फैदो फंबाय बेनिफ्राय आरो गोदोरसिन सेलुट आंहा बुंनो गोनां जेबो गैला थेंक इउ फंबाय आंहाबो गोजोननाय थाबाय जे आदाया इसिबां खामानिखौ गारनानै एकदम आंनिसिम नुजाफैनो हादों स' बिनि थाखाय आदानिसिमबो एकदम गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच जासिनाय थाबाय आरो सोर गोबां मानसिया आंखौ ड्रेसाव नायनो लुबैयो नै बेयाव नायदो मानो होनोब्ला आं ड्रेस गाननानै देखायनो हानाया सहस नङा अब्ला बेयावनो नायदो आंखौ बे सेम टु सेम जादो बे मानो होनब्ला बे आंनि आर्मि फट' बे फट'खौ आङो फंबायनो हरनानै बेफोरबायदि बानायनो होदो मानो होनबा आं फंबायनो बेबो आंनिनो आर्मि ड्रेसनि फट' बेफोरो काश्मीराव खेबनाय बे कंग'आव खेबनाय साउथ आफ्रिकायाव खेबनाय बेनिफ्राय बे काश्मीराव खेबनाय बेनिफ्राय फंबायनो आं हरनानै फंबाया बानायगासिनो दङ आरो बानायबावनो दङ फंबाया बानायजोबनो हायाखै अब्ला गासै लोगो नोंथांमोन नुबाय जानांगौ हागौ आंखौ दिनै आर्मि ड्रेसाव बेनो आङो जय हिन्द